Hello everyone, खुलुमबाय and welcome back to About Bodo Celebrities YouTube channel. लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो About Bodo Celebrities YouTube channelआवहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट्स लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो लोगोफोर। लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय बै नुहुरनाय आरो बे गोदानै फैनो गोनां बै नुहुरनाय आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअजों सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होनोब्ला लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअजों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि मनालिसा हाज'वारि बिथांजों लोगोसे फावखुंगुराव दङ नयन कसारि बिथां आरो बै नुहुरनाय आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअनि करिय'ग्राफखौ खालामदों बिग्राय बसुमतारि बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां बै नुहुरनाय अफिशियेल बड' मिउजिक भिडिअखौ जोङो बबे प्रडाक्शन एबा इउटुब चेनेलावहाय नुनो मोनगोन होनोब्ला लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां बै नुहुरनाय आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअखौ जों नुनो मोनगोन डायमन्ड रिल प्रडाक्शन इउटुब चेनेलावहाय। ओमफ्राय लोगोफोर बे डायमन्ड रिल प्रडाक्शन इउटुब चेनेला बावैसो खुलिनाय एबा गोदानसो दे लोगोफोर। नोंथांमोना थांनानै थाबैनो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जाहाथे बिथांमोना भिडिअखौ आपल'ड होनाय लोगो लोगो नोंथांमोना नुयो। ओमफ्राय लोगोफोर बे डायमन्ड रिल प्रडाक्शन इउटुब चेनेलनि लिंकखौ आं बे भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन, नोंथांमोना बेयाव थांनानै साबस्क्राइब खालामहैबानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बै नुहुरनाय आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअखौ माब्ला नुनो मोनगोन होनोब्ला लोगोफोर बै नुहुरनाय आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनगोन मागो दमासियाव लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोना सोर बै नुहुरनाय आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो। लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै, गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।